जाबाय गासैबो नुनो माने बियो फांसे आगर बियाव जाबाय जेबो दायो जेबो कमप्लिट बियाव जेबो गैया बियो गुफुर नुदोंना गासैबो इयाव माने जोङो इयाव माने जोंनियाव बिटिएडियाव बांसिनानो बे आगर दंफांखौ दानफायनानै गारनाय जादों ओमफ्राय दायो जोंनियाव मोनसे गोदान नेम फैदों आरोना बे आगर दंफांखौ जोङो माने कम्पानि फैदों माने बे कम्पानियानो जाबाय जेट ब्लेक डायमन्ड आगरवेल इन्डास्ट्रि जों बे कम्पानिजों लोगोसे लोगो नांनानै बेयाव बे दंफांखौ दानफायालासिनो बेयाव सिङाव ड्रिल बानायनानै मेडिसिन सोनाय जायो माने जोङो बे मेडिसिनखौ सोबालायाव मोनसे माल जोगोन जोंहा प्रडाक्ट उथिगोन मोनसे गोसोम मोनसे प्रफिट ओरैनो दंफां थुख्रा बायदि प्रफिट उथिगोन आरो माने गोसोम ओमफ्राय जोङो बे प्रफिटखौ माने फाननानै मेडिसिन सोनो जेब्ला मेडिसिन सोगोन बेखौ मेडिसिन सोखांनायनि उनाव 6 मान्थ बा बोसोरसे बिनि उनावबो दाननो हायो आरोना जिखुनु जा दाननायनि माबाया जाबाय टाइमा जाबाय 6 मान्थनिफ्रायनो दाननो हायो जोङो बे 6 मान्थनिफ्राय दाननानै बेखौ मेडिसिन लगायनानै जोङो जोंनि कम्पानियानो बायनाय जायो बेखौ बायनानै माने फानबा जों मोनसे प्रफिट मोननो हागोन बेनो जोंनि मा होनो बेयो जोंनि मोनसे मोजां माबा जानानै फैदों आरोना मोनसे जोंनि न'खरनि सहायनि थाखाय गासैनिबो मानसिफोरनि सहायनि थाखाय मोनसे मोजां प्रफिट प्रडाक्ट जानानै फैदों गासैबो बेयाव मेडिसिन सोनायखौ जोंनि कम्पानिनिफ्राय नायनानै कन्टेक्ट खालामनानै सोनो हागोन गासैबो जेबो इनफरमेसन मोनाबा जोंनि दायो जों बिदिनो मिडिया प्रग्राम बिदिनो लाइभ प्रग्राम खालामगासिनो दङ बेफोरावबो जोंनि माबाखौ मोननो हागोन आरोना बेखिनियावनो आरो जों मेडिसिन सोनायखौ नेक्स्ट बिनि उनाव नुगासिनो दङ नोंथांमोना नायनो हागोन दा बेयाव मेडिसिन सोयो नोंथांमोना बे मेडिसिननि मुङा मा मुं बे मेडिसिननि मुङा जाबाय आकुमा होनो बेखौ जोंनि जिथुनिखि आगर दंफाङाव प्रडाक्ट मोननाय जायो बिनि मुल्यबाना बेसेबां जानो हाथावथाव बेनि मुल्यबाना जाबाय जों 6 मान्थनि उनाव दानबोला जोङो 15,000निफ्राय 20,000 लागि मोननाय जायो पार किल' नामा बियो पार किल' मोननाय जायो पार किल' 15,000 बाय 20,000 स' गासिबो खालामगोन आगर दंफां मेडिसिनखौ सोगोन जानला मोनला दानफायनानै गारनाङा ओरैनो लबसिन खालामनाङा बेखौनो खावलायनाय थाबाय दा गोबां मानसिनियावनो आगर दंफां दङ बे प्रडाक्टखौ नोंथांमोना मोनोब्ला नोंथांमोना लागोन नामा जोंनि कम्पानियानो लागोन बेखौ मोनबा कम्पानि दङ ओरैनो मेडिसिन सोनानै माने लबसन जागोन बेखौ रावबो लाया रावबो बाया बेखौ साननाङा माने बेखौ जों जाय जि कम्पानिया सोदों बे कम्पानियानो जों बे प्रडाक्टखौ लाखिनो जागोन आरोना जिथुनिखि आगर दंफाङाव जिथुनिखि प्रडाक्ट मोननाय जायो दा बेयावहाय नोंथांमोना मेडिसिन सोयो दा बे मेडिसिनखौ सोआबा प्रडाक्टआ मोजां जाया नामा माने इयाव मोननै अपसन दङ जों मेडिसिन सोआलासिनो माने नेचारेल मालबो मोननाय जायो बे नेचारेल मालखौ माने जोंनि बेयाव प्राय बिटिएडि बियो जोंनि हायेन ओनसोलाव जानाय जाया माने आपार आसामफोराव बिदिनो अरुणाचल गोजानफोरावहाय माने हाजो एरियायाव बे नेचारेल मालखौ मोननाय जायो आरोना जोंनि बे बिटिएडियावबा माने ओरैनो बिदिनो वाइट जेबो माल गैयैल' मोननाय जायो आरोना ओमफ्राय बेनिखायनो जोंनिया मेडिसिनखौ लगायनांगौ जायो जिथुनिखि प्रडाक्ट मोनो बेखौ माहा इउटिलाइज खालामनाय जायो बेखौ बुंगोन नामा माने पार्टियाव साख्रि बनायनाय ओरैनो माने साउदी एरियायाव मोनसे माने बिसोरनिया नेम दङ माने बिसोरो बेखौ माने जलायनानै गेस लायो आरो बेफोरा सावनानै होयो आरो माने आलासिफोर फैबा बिदिनो मोनामसुनाय जेरै जोंनिया बर'फोरा धुप सावो नालाय बेफोरनिया एसे आरबिफोरा बेफोरबायदि बिनिफ्राय ओंखारनाय प्रडाक्टनिफ्राय मोननाय माने सावो आरो बे गोसोमखौ सावना होबा बिनिफ्राय मोनामनाय ओंखारो सेन बेखौ जेब्ला आलासिफोरनो माने होयो आरो बिसोरो बियो जाबाय मेडिसिन अकुमा बुङो बे मेडिसिनखौ गुदुं बानायनाय जायो आरो फांसे बिफाङाव दै मारिनानै ओमफ्राय मेडिसिनखौ लागायनाय जायो जोंहा बेनिफ्राय माने प्रडाक्ट मोननाय जायो आरो मोनसे आरो जोङो बेखौ मेडिसिन सोनानै जिखिनि प्रडाक्ट ओंखारो बेखौ 6 माह आरो 8 माहनि उनावनो माने दाननानै प्रडाक्टखौ बहननो हायो आरो माने मालखौ बेनिफ्राय जिखिनि प्रडाक्ट मोनो बेखौ दाननानै जोङो मार्केटिं माने फाननो हायो आरो बेयो फांसे आगर दंफां दिनै बे दंफाङाव कम्पानिनिफ्राय लाबोनानै आङो मुलि सोफैदों माने बेखौ कम्पानिया मुलि सोखांनायनि उनाव बिथांमोना लांगोन आरो सोरनिबाफोर न'खराव दङब्ला आरो आंनियावबो दंबावो माने बेखौ माने कम्पानिया बायनानै लांगोन आरो जों सोखांनायनि उनावहा जेब्लानोखि बे माल ओंखारगोन बे मालखौ कम्पानिया लांफिनगोन आरो खै किल'सो ओंखारगोन होननानै सानो नोंथां बेयो ओरैनो बेनिफ्राय 4 किल'निफ्राय 8 किल'सिम जानो हागौ आरो बे 4 किल'सोआव नोंथाङा बेसेसो माने मोननायनि आखा दङ बेसे मोनो दा कम्पानिया बेसे खै केजिसो ओंखारो बे अजन हिसाबै बिथांमोना बायनानै लांगोन
नोंथाङा आगर दंफांखौ बेसेबांसो माने खेथि खालामदो बेसेबांसो फां दङ नोंथांनि न'खराव ओरैनो दायो आंनियाव गोबाङानो दङ 50 दालसो दङ दायो माने बेसांखौ आङो गासैखौबो मुलि सोनानै कम्पानिनो आं फानहरगोन आरो बेखौ बेसेसो दिननि उनावहा बे माबाखौ मोनगोन होननानै आसा खालामदों नोंथां बेखौ दा कम्पानिनि हिसाबावहा 6 मासाव दाननाय जागोन बेखौ 6 मासनिफ्राय 10 माससिम गेजेराव दाननाय जागोन आरो बेखौ आगर दंफां नोंथांमोना नुबाय नै दायो मेडिसिन सोखांबाय इयाव बियो 2 मासनि सिगाङाव मेडिसिन सोनाय जादोंमोन 60 डेजनि सिगाङाव बियो मेडिसिन सोबाय दायो दाननो हागोन नै नोंथांमोना नुगोन दायो नै माल जाहांबाय इयाव 2 माननि सिगाङाव मेडिसिन सोनाय इयो नै गोसोम जाहांबाय दायो नोंथांमोना नुबाय इयो गोसोम जाहांबाय बेखौ जोङो दायो 6 मा 7 मानि उनाव दानगोन बिफांखौ बिनिफ्राय माने जोङो बिफांनिफ्राय प्रडाक्टखौ बहनसिगोन 6 मानि उनाव ओमफ्राय जोङो बेखौ 6 मानि उनाव बिफांखौ दानसिगोन ओमफ्राय दाननानै जों बिनिफ्राय माल बरनसिगोन आरोना ओमफ्राय बेखौ जोङो केजि 15,000निफ्राय 20,000नि फाननो हागोन जेब्ला 6 मानाव दाननाय जायो आरोना 6 मानाव दाननाय जायोबा 15,000निफ्राय 20,000नि गेजेराव फाननो हागोन पार केजि आरो जेब्ला बेखौ बोसोरसे हारि दिंगोन 2 बोसोर दिंगोन बिनि उनाव बियो 20,000निफ्राय 40,000नि गेजेराव पार केजि फाननो हागोन आरो नोंथांमोना जेमान बारा दोनगोन बेसांनो माने दामखौ बारा जागोन आरो 2 दानावहा नोंथांमोना 60 डेजआवहा बे बुस्थुखौ प्रडाक्टखौ नोंथांमोना फाननायनि खालामनो हायो ना हाया जानाय नङा माने जोंना 2 माननि उनावसो जोङो माने प्रडाक्टखौ लानाय जायो जोंनियाव माने दाननानै माने 2 मानाव बारा मोजां जायाना माला नै जाहांदोंसो माने 6 माननि उनावबा मोजां जासिगोन आरो माला नोंथांमोना नुगोन दा उनाव नै बियो जोङो 8 मानि बिफां बेखौ दानबाय जों बिफांखौ दाननानै जों बिनिफ्राय नै मालखौ बरननाय जाबाय माने प्रडाक्टखौ बे बिफाङाव मेडिसिन सोदोंमोन नालाय ओमफ्राय बेखौ 8 मानि उनाव दानबाय जों बिनिफ्राय माल बरनबाय दायो नै बियो फार्स्ट जोङो बेखौ बरनग्रोयो बेनि मुङा जाबाय बुट्टा बेनि मुङा बेनिफ्राय जों फार्स्ट आरो बेखौ फिनिशिं खालामनानै जोङो बे बिफाङा 8 मानिथ' एसे फिसा माने ओमफ्राय जोङो बिनिफ्राय फिनिशिं खालामनानै नै बेखौ मोननाय जायो बे जाबाय बांटां बियो बिनिफ्राय आरो जोङो फिनिशिं खालामबावो 3 माल मोननाय जायो माने फांसे बिफाङावनो बिनिफ्राय फिनिशिं खालामबावनानै जोङो नै बेखौ मोननाय जायो बेखौ फिनिशिं बे लास्ट जोबथारनाय 3 नै फांसे बिफाङाव जोङो बेखिनि प्रडाक्टखौ मोननाय जायो माने बिनिफ्राय फिनिशिं जायो आरोना बे बुट्टा होननायनिफ्राय बेखौ फार्स्ट मोननाय जायो नै जोंहा बेयाव फिनिशिं खालामगासिनो बे मालखौ मोनगोन बेनिफ्राय बेखौ मोननाय जागोन जोङो नोंथांमोना नुनो मोनदों नै दायो बायटारि मारिगासिनो बे बायटारिनि मारिखांनायनि उनाव बे मालखौ मोननाय जागोन बियो जाबाय फिनिशिं माल बेखौनो जोङो फाननाय जायो पार केजि बियो 15,000निफ्राय 20,000 हालागै जायो आरो 8 माननि गेजेराव दाननाय जायोबा बिफांखौ নমস্কাৰ আমাৰ বিটিচিৰ সমূহ ৰাইজলৈ ধন্যবাদ নতুন বছৰ আৰু শুভেচ্ছা থাকিল মই মেনেজিং ডাইৰেক্টৰ জেড ব্লেক ডায়মণ্ড আগৰ LLP জেড আগৰ অইল ইণ্ডাষ্ট্ৰী তৰফৰ পৰা মই ইয়াতে এতিয়া আমাৰ প্লান্ট অফিচ মালবাগ বিটিচিৰ আণ্ডাৰত কৰে আমি ইয়াতে বহুত দিনৰ পৰা এই আগৰ বছৰ ইনকুলেশ্যন কৃত্ৰিম পদ্ধতিৰে যিটো ঔষধ দি আমি মালটো ধৰাই আছো আৰু মাৰ্কেটিং কৰি আছো মানুহ খুব লাভবান হৈ আছে আৰু আমাৰ গছ কাটি এতিয়ালৈ ফিনিচিং প্ৰডাক্ট ওলাই আছে আমাৰ সাউথ এছিয়া সব জায়গাত অফিস কৰিছো ব্ৰাঞ্চ কৰিছো আৰু মানুহে লগাই আছে বাংলাদেশ নেপাল ভূটান শ্ৰীলংকা সব জায়গাত ইফালে নৰ্থ ইষ্টত নাগালেণ্ড মিজোৰাম অৰুণাচল সবফালে ত্ৰিপুৰা আমাৰ প্ৰজেক্ট চলি আছে আৰু মানুহ লাভবান হৈ আছে প্ৰথমত মানুহে কাটি পেলাইছে বহুত গছ কাটি পেলাইছে আমি এৱাৰনেছ কেম্প পাতি আমি মানুহক বুজাই দিলো যেতিয়া মানুহে লগাই আছে লাভবান হৈ আছে আৰু মানুহ মই এইটো ক'ব বিচাৰো পুৰা অসমবাসী যেন সাউথ এছিয়াৰ একমাত্ৰ আমাৰ এইটো মেডিচিনৰ সাকসেস হৈ আছে মানুহে দেখা পাব 2 মাহত আপুনি দেখা পাব
গছত মাল কি ৰূপ ধৰি আছে মই অনলি 60 ডে আৰু 6 মাহ পিছত কাটিব পাৰিব ও শৰ্ট টাইমত সেইকাৰণে আমি আমাৰ সবক কৈ আছো যাৰ এটাও গছ দুটাও গছ তেখেতে ঔষধটো নি লগাব পাৰে কোনো সাইড এফেক্ট নাই ইজি পদ্ধতি আমাৰ লগত যোগাযোগ কৰক আপোনালোকে এইটো আমাৰ ৰাইজলৈ আমি এতিয়া হাইব্ৰিড পুলি দি আছো 3 ফুটৰ পৰা 5 ফুট লৈকে এইটো যেতিয়া 3 মাহ পিছত আমি মেডিচিনটো দিওঁ এটা ডাঙৰ হ'বৰ কাৰণে এটা ঔষধ দিওঁ আমি 3 বছৰলৈকে দিওঁ এটা গছ 6 বছৰলৈকে 2 ফুটৰ পৰা 2.5 ফুট হৈ যাব আৰু তেতিয়া 7 বছৰৰ পিছত ইনকুলেশ্যন কৰিব পাৰে মেডিচিন লগাব পাৰে আমাৰ কোম্পানীৰ লৈ যিকোনো মানুহে কৰিব পাৰে আমাৰ কোম্পানীৰ পৰা ঔষধটো নি আৰু তাতে এটা গছত কমসে কম 4 কেজি পৰা 12 কেজি লৈকে ফিনিশিং মাল যিটো আগাৰ চিপস এইটো ওলাব এইটো 1 বছৰৰ ভিতৰত 15,000 পৰা 20,000 আমাৰ কোম্পানী কিনিব আপুনি মাৰ্কেটিংৰ কাৰণে বেলেগ যাব না আমাৰ লগত 5টা কোম্পানী টাই আপ হৈ আছে আৰু এইটো এইকাৰণে আমি ইয়াতে আছো বিটিসিতে আছো আৰু অসমতে আছো আমাৰ কেৰালা সব জায়গাতে কৰি আছে সাকসেস ইনকুলেশ্যন কোম্পানী বেলেগত নাই বৰ্তমান সবে ডিস্টিলেশনৰ কাৰণে অয়েলৰ মাৰ্কেট নাই সেইটো কাৰণে আমাৰ চিপছৰ খুব লাভবান আৰু কম দিনত এইটো মানুহ কৰিব গুড বনাই মানুহে কৰি আছে 5 জন 10 জন গুড বনাই কৰি আছে 100টা 200টা গছ কৰি আছে আৰু আমি পাৰ্চেসিং গ্ৰান্ট আমি নিজে দি আছো বেংকৰ পৰা মানুহে লোন লৈ আছে এইটো আমাৰ ৰাইজৰ কাৰণে খুব ভাল লক্ষণ এটা যিটো নেকি প্ৰডাক্ট এইটো মূল্যটো ক'ব নেকি মানুহবিলাকে কেনেকা মূল্য পাব পাৰে এইটো আগৰ অৱস্থাত এইটোই এনেতো জেনাৰেলি গছত একো নধৰে আমি দেখুৱাইছো সবে জানে একো নধৰে খৰিও নহয় এইটো আৰু এইটো লগোৱাৰ পিছত ঔষধ দিয়াৰ পিছত মালটো 30 ডেজৰ ভিতৰত আপুনি দেখা পাব ধাৰে গাপ মাৰিলে মালটো ধৰিছে নে নাই ইজিলি দেখা পাব আৰু 7 মান্থ 8 মান্থ আমিতো 8 মাহৰ গাছ কাটি আছো এতিয়া 8 মান্থ এইটো ভ্যালু 15 পৰা 20 আমি কিনি আছো কিন্তু আমি ইন্টাৰনেশ্যনেল যিবিলাক মাৰ্কেটত দি আছে হেতুটো ৰাইটটো বেলেগ আহি যায় কষ্ট আহি যায় হেতু নিশ্চয় বাঢ়িব আমি ফ্যাক্টৰ এটা ৰাখিয়ে কৰি আছো দেখা গৈছে যে মানুহবিলাকৰ তাৰ মানে বহুত জায়গাতে মানে আগৰ গছ আছে বৰ্তমান লাগে বহুত মানুহে আগৰ গছৰ মূল্যটো জানা নাই আপুনি এই সময়ত কি ক'ব আৰু আপোনালোকৰ মাৰ্কেটটো ক'ত আছে বা ক'ত কভাৰ কৰি ৰাখিছে জনাব নেকি হয় আমি নৰ্থ ইষ্টত বৰ্তমানে আমি ত্ৰিপুৰা নাগালেণ্ড মিজোৰাম ইফালে ভূটান পানবাঙত তিনচুকীয়া দেওপানী গোলাঘাট শিৱসাগৰ চিৰাং কোকৰাঝাৰ মাছবাট ওদালগুৰি ডিস্ট্ৰিক্ট আমাৰ বহুত এৰিয়াত আমাৰ গছ আমি ইনকুলেশ্যন কৰি আছো আমাৰ ব্ৰাঞ্চ অফিসো খুলিছো আৰু মানুহে খুব দ্ৰুত হিচাপে কাম কৰি আছে লৈ গৈ আছে আৰু লগাই আছে বেলেগ প্ৰজেক্ট কোনো সব যিবিলাক আগত আমাৰ মানুহে ৰবৰ গছ কৰিছিল ডিজেল কৰিছিল এইবিলাক ফেইলাৰ প্ৰজেক্ট লাভবান হোৱা নাই মানুহে হাজাৰ হাজাৰ ৰবৰৰ গছ কাটি আছে কিন্তু এইটো প্লান্টেশন কৰি আছে আৰু সাকসেস হৈ আছে আৰু লাভবান হৈ আছে দেখা কম দিনত আমি এতিয়া বৰ্তমানে ওদালগুৰি জিলাৰ মাছবাটতে আছো তাতে আমাৰ যিমান এৰিয়াত এইটো এৰিয়াত সব মানুহৰ গছখিনি আমি ললি অলৰেডি আৰু মেডিচিন লগা শেষেই হৈ গ'ল অলপ চলপ আছে আৰু মানুহ লাভবান হৈ আছে আমাৰ অফিস ইয়াতে আছো ইয়াতে আমি ভাবি আছো মেইন প্লান্ট অফিস মেইন ইয়াতে কৰিম আৰু মানুহে যোগাযোগ কৰক আমাৰ লগত আমাৰ নাম্বাৰ 7896270702 আৰু আমি স্ক্ৰিনত দিম আৰু এটা নাম্বাৰ আছে যোগাযোগ কৰিব পাৰিব আমি হোম সাৰ্ভিসো দি আছো মানুহৰ ঘৰৰ গছ যতে আছে তাতে হোম ডেলিভাৰী দি আছো এক্সপাৰ্ট পঠাই আছো মানুহক দেখুৱাই আছো এইটো আমাৰ ধন্যবাদ আপোনালোকে লগা ইউজ কৰক